दिनैनि बे मेलाव नुजाफैनो हानाय बुनबारि जोंनि नैबे स्कुल बुनगाव स्कुलनि फोथाराव जोंनि सेन्ट्रेल UPPL वमेन सेलनि आंनि आब' बिना गयारि बायदेवा जोबोद मेहेर गोनां खोथा जोंनि आगोलाव बुंलांखाबाय। दा आं आगोलावबो जोंनि बे गामियाव खेबनैयानो मिटिं खुंखांबाय, थेवबाबो आब'नि जि जोंनि वमेनफोरनि जोंनि आइजो माहारिनि थाखाय आब'आ फैगौ दिनाव जि सिमां नुदों, आंबो आसलते राकेश ब्रह्म जों मुसलपुर UPPL हिसाबैबो रोखा रोखायैनो आइजो माहारिनि जि जोंनि सुबिदा, जि जोंनि मोननांगौ जि सुबिदा, बे सुबिदाखौ नोंथांमोननो होगोन होननानै आंबो नोंथांमोननि सिगाङाव दिनै रादाय होबाय। थांनाय समाव गोलाव समजों BPFजों बेंजानानै जोंनि जि मोननांगौ, जोंनि जि सिमांमोन, बे गासैबो सिमाङा आसलते जोबथेजानाय न'आव थानाय बायदि, खोमसि न'आव थानाय बायदि थानांदोंमोन। किन्तु थांनाय जों 27 तारिखआव BTR जि सायख' खालामनानै मोननो हादोंमोन, बै BTRआव जोंनि सुबिदानि थाखाय जि 1500 करोड़ फैसा जोंनो नरेन्द्र मदि बिथाङा हरदों, बे फैसाखौ गासिबो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा मोननो हायो, जिकुनु बिजिंथिखौनो लानानै जोंनि जि सेंग्रा सिख्लाफ्रा जि माने थांना थानायनि गोदान राहा लामा लानो थाखाय जों जि फिसा इन्डास्ट्रिनिफ्राय लानानै लन होनानै दखान होनायनि मोनसे सिमां नुदों, बे सिमाङा आसलते जोङो 5 बोसोराव मावथारना देखायगोन होननानै आं नोंथांमोननो रादाय होनो हायो। आरो जोंनि जि आबादारि, आंनि जे आफा, आंनि जे बिदा फंबाय, बे बिदा फंबायफोरनि थाखायबो जों आबादाव रां लागायनो होननानै जों 1500 करोड़ फैसाखौ, बे जोंनि थाखाय गोबां फैसा, बे गोबां फैसाखौ जों आबादाव लागायगोन होननानै नोंथांमोननो आं आरोबाव मोनसे रादाय होबावबाय। आरो आं राकेश ब्रह्म हिसाबैबो आंनि जिउआव, आंनि जोबथि जिउसिम आं ओरैबायदि मोनसे खामानि मावनानै गालांगोन, जाय खामानिखौ आंनि बादै सोरबा गोदान सासेया जोनोम लानानै दाननो थाखाय गोबाव टाइम लानांगोन होननानै आं दिनैनो नोंसिनि गामियाव बुंनानै बेखौबो रादाय होनानै थांबाय। आरो जोबथियाव आं बिना सर्तयै नोंथांमोननि सहाय खालामनो फैदों। आं आंनि जिउआव जिखिनि आंनि नांगौथि, बे नांगौथिखौ आं बुथुमखांजोबखांबाय। दा फैगौ समाव नोंथांमोननो आङो अननाय होनो थाखाय, नोंथांमोननि साननायखौ जाफुंहोनो थाखाय आंनि जि रां, आंनि जि मावनायनि थाखाय आं जि रां मोनगोन, बे रांखौबो नोंथांमोननो होफिनगोन होननानै बेखौबो दिनै नोंथांमोननि गामियावनो आं रादाय होबाय। फैगौ समाव जोंनि जे मुसलपुर समस्थियाव जि जोंनि बांसिन जेंना, बे जेंनाखौ आंनि मेगनाव लामानि जेंनायानो बांसिन जेंना, आरो बे जेंनाखौ आं 6 दाननि गेजेरावनो आंनि रांजोंबाबो गासैबो लामाखौनो आङो अन्थाइजों नोंसोरखौ थाबायहोजोबगोन होननानै दिनै बे बुनबारि गामिनि स्कुलनि मोखाङाव दिनै आरोबाव खनसे आं रादाय होबावबाय। आंनि बुंनाया बुनगाव जोबनायाव दिनै जोंहा खोब मोजां दिन। आब'आ बहुद मोजां खोथा बुंलांदों। फंसे खोथा बुंनांगौ दं। आं जेरै नोंथांमोननो रादाय होदों, नोंथांमोनाबो आंनो रादाय होनांगोन। जों फैगौ दिनाव जाहाथे जोङो प्रमद बर' बिथांखौ BTRनि जों जाहाथे सबसे बांसिन गोहोगोरासिन चिफ, जायखौ जों बुङो, जों बिथांखौ चिफ बानायनो हानांगोन। आरो बेखायनो जोंबो मुसलपुर समस्थिनिफ्राय आं देरहानांगौ जानानै थांनाया बिराद माने दरखारथार। बेनिखायनो आंनि आब', आंनि बिनानावमोन, आंनि आइमोन, नोंथांमोना गासिबो गोदोनिफ्रायनो गावनि सार्कोलाव गावजों जेसेबां लोगोफोर दङ, गासिबखौबो बुजायनानै बा अननानै फोरमायना होनानै जोंनि जे UPPLनि लक्ष्य, जि गोदान सिमां नुदों, गोदान जे जोङो जोंनि माहारिजों लोगोसे माखासे माहारिखौबो लानानै गोदान BTR दानो थाखाय जोङो नाजादों। बा फैगौ दिना जोंखौ जे नेनानै दङ, जों जे
मालाय हादोरजों एखे रोखोमनि दावगानायनि जि गोदान सिमां नुनानै दाख्लैसो थांनाय बिटिआर सायख' खालामदों बेफोर खोथाखौ जाफुंहोजोबनो थाखाय फैगौ दिनाव जाहाथे जोङो इउपि बिल जोंनि जे ट्रेक्टरनि छबि बे ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै आं एबा प्रमद बर'आ जाहाथे जों क'क्राझाराव सरकार खुंनो हायो बेखौनो आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय होननानै गोजोननाय लाबाय।